ओमफ्राय 10 खौथ' पास खालामबाय दा माला सानखो? आं आर्ट्स लानोसै नामा बाबा? सि ना कमार्स सि बेंकआव साख्रि मावसै नों कमार्स लानानै? बेंकनि अनगा मेरला खामानि मावनो बाबा खामानि मावनो हायो कमार्स फरायनानै। सि लाया आरो माथो दंबावो? साइन्सल'सैसो ओमफ्राय। दा जाबायना गोसोनि खोथाखौनो दासो बुंदों। आं जेब्ला खुसि मोनो नों जेब्ला आंनि गोसोनि खोथाखौ बुं। आं सानखाबाय आं डान्सारसो जागोन। आं डान्स लानानै DID याव थांगोन। नङा फिसा, नों थांगोन IIT आव। साइन्सनि फर्म लायसै। लायदो। कफिनिफ्राय साबसिन ग्रीन टि। फिसा इउ शुड टेक IIT नि फर्म लायसै। बाबा जाबाय सिरि थादो। दासो आं फर्म लायसै दे। अब्ला फिसा 12 साइन्सखौथ' फोजोबबाय, दा मा खालामनो सानखो? बाबा आं साइन्स लानानै जोबोद गोरोन्थि खालामबाय। आं दा मोनथिला आं आरो सिगाङाव मा खालामबावनो। हे इसोर। अब्ला माथो खालामनो सानखो? इन्जिनियारिं ना मेडिकेल? फर्म लायसै। बाबा नोंबो ना? बालबायदि।